नहीं होते, कल्चर भी डिफरेंट है, लैंग्वेज भी डिफरेंट है, एवरीथिंग मतलब हम लोग का एक अलग ही हम लोग का पहचान है। अब लोग डिमांड कर रहे हैं, डिमांड करने से एसटी मिल नहीं जाता है। आदित्य ठाकरे मोटामुटी কি আমি সলিড নাকি आदित्य ठाकरे অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী মোটামুটি আমি সলিড নাকি गोबाङैनो नै दा अल आसाम नाङैनो 6टा जाथिनि एसटि जे बिनायनि मोनसे हांगामा एबा दावराव बे ट्राइबेलफोरजों दावराव दा बिसोरनाथ' ओरैबायदिसो जानांगौ दा बिसोरो दा माखासे ट्राइबेल जाथि एबा जोंनि बर'फोरनियाव माखासे मा होननांगौ बेखौ एक्सट्रिमिस्ट गैयैजों आरो जोंनि माखासे जे बर'फोरनियाव बोरैबा जोंनि बिटिसिखौ सिफायनो हागोन दा बोरैबा जोंनि जे मोनखानाय बे सुबिदाखौ नागिरनानै बिसोरो जोंनिफ्राय बोरै क्रेपचार खालामनानै जोंनि मोनथायफोरखौ बोरै दंस खालामनो हागोन किन्तु जोंनि माखासे दैदेनगिरि सारमोन आरो माखासे जोंनि बर' रायजो राजाफ्रा साननांगौ गोनां जानानै फैबाय बियो किन्तु ओरैनो साधारन नङा रायजोफोरना दा बे आदित्य खाख्लारि जे जोंनि अल आसाम ट्राइबेल संघनि जे माखासे बिबानगिरि सारमोनखौ आदित्य खाख्लारि सारखौ मा खोथा बुंदों सासे 6टा जाथि जनगोष्ठीनि जे कश राजबंशी आफादनि दैदेनगिरि मा बुंदों आदित्य खाख्लारिया सोर आदित्य खाख्लारिया बाव मोनसे बुंनो मोन्थाय गैया बा बुंनो नाङा जोंहा जुदि जाथि हिसाबै बा ट्राइबेल हिसाबै जुदि बुङाब्ला नोंथांमोननो जों ओरैनो हगारगोन नामा बिनि बुंनायखौ खोनासंनानै लाग्रो आरो बेयाव थाङैनि सिगां बे सासे जे सिस्टारा बिबि देउरि होनो बे बिबि देउरि जे बिनानावा हिन्दीजों मोजां खोथा स्पष्ट खोथायैनो बुंदों जो भी कम्युनिटी लोग डिमांड कर रहे हैं एसटी, हम लोग की तरफ से तो फुल्ली अपोज है, क्योंकि हम लोग का एसटी मीन्स हम लोग का एक इमोशन है, हम लोग का एसटी मतलब डिफरेंट ही होते, कल्चर भी डिफरेंट है, लैंग्वेज भी डिफरेंट है, एवरीथिंग मतलब हम लोग का एक अलग ही हम लोग का पहचान है। अब लोग डिमांड कर रहे हैं, डिमांड करने से एसटी मिल नहीं जाता है। अब लोग को जो फैसिलिटीज चाहिए आप लोग सरकार से डिमांड कीजिए, हम लोग साथ देंगे जरूर, पर ये जो एसटी है, एसटी हम लोग कभी भी एग्री नहीं करते देने के लिए, वो हम लोग का आइडेंटिटी है, हम लोग का आइडेंटिटी हम लोग से छीनने का कोशिश मत कीजिए। दूसरे लोग सोचते हैं कि एसटी मिल जाने से अमीर बन जाएगा, ये सरासर गलत है, क्योंकि देखिए जो हम लोग का एसटी लोग है कितना अभी भी गांव में बहुत बैकवर्ड है। मेरा एक स्टोरी बताना चाहती हूँ, जो मेरी माँ की बस्ती है ना, जो मेरा माँ का बस्ती है एक सदिया में तोगजन देवरी बस्ती, मैं दूसरा का मैं उदाहरण नहीं दूंगी, मैं अपनी माँ की बस्ती का उदाहरण दूंगी। जहाँ तक असमीज बस्ती है वहाँ तक वो पक्का रोड है, जहाँ से ट्राइबल विलेज या फिर वो घुस गया वहाँ से कच्चा रास्ता है, तो वो सब अनफेयर है। और हम लोग का ट्राइबल लोग सोचते हैं कि सिर्फ एक एसटी स्टेटस मिल जाने से अब लोग पूरा अमीर नहीं बन जाएगा, या फिर हम लोग बहुत वो नहीं है, वो एसटी स्टेटस वो हम लोग का एक इमोशन है, सो हम लोग का आइडेंटिटी है, हम लोग का आइडेंटिटी हम लोग से छीनने का कोशिश मत कीजिए। वही बोलना चाहूँगा, आप लोग जो डिमांड कर रहे हैं हम लोग हमेशा सबके साथ मिलके रहे हैं, जितना भी हो, ये हम लोग का आसाम बहुत प्यारा है हमारे लिए। तो वही कहना चाहती हूँ कि जितना भी एसटी डिमांड कर रहे हैं वो लोग जो अलग जो डिमांड कर रहे हैं हम लोग सपोर्ट करेंगे, बट ये एसटी नहीं होगा, ये हम लोग ऑपोज करते हैं फुल्ली। आदित्य ठाकरे मोटामुटी কি আমি সলিড নাকি आदित्य ठाकरे অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী মোটামুটি আমি সলিড নাকি চলো আমার কথা আমি কম, আমার কর্ম আমি করিম, আমার শক্তি আমি দেখুৱাম, আমাক কোনে ৰঙা চকু দেখাব সেই ৰঙা চকু আমি আঙুলি দিয়া ৰঙা চকু উঠিয়ে আনিব লাগিব, পাৰিব নাই? প্ৰয়োজন হলে কশ ৰাজবংশী মানুহখিনি মৃত্যু কাকলি ল'ব কাৰণে ৰেডি, কিন্তু বুঢ়া আঙুলি দেখাইছো কিছুই কৰিব নাপাৰে।
এই পুরো আঙুলি দেখাইছ কিছুই কৰিব নাপাৰে কাৰণ স্বতন্ত্ৰ ৰাজ্য চলা একটা জাতি আছে কোচ ৰাজবংশীসকল আলু একটা খাব লাগিলে আমাৰ পৰা অনুমতি ল'ব লাগিব ব্ৰইলাৰ এটা খাব লাগিলে আমাৰ পৰা অনুমতি ল'ব লাগিব এই কাৰণে আমি সিদ্ধান্ত ল'ম খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰসকলৰ কিমান শক্তি সেই শক্তি এইবাৰ আমি দেখুৱাই দিম খিলঞ্জীয়াৰ সমস্যা আজি দিল্লী দিশপুৰৰ বণিক গোষ্ঠী আমাক পৰিচালনা কৰিব খোজে আমি কি মানিম নেকি আমাৰ স্বাভিমান নাই নেকি আমি যিকোনো ব্যক্তিৰ কথা মতে আমি উঠা বহা কৰিম এই কাৰণে চৰকাৰৰ যি এই ধৰণৰ বেয়া ৰাজনীতি পাৰে ফালৰি কাটিয়া সঁচাকে যদি খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰসকলক ৰক্ষণাবেক্ষণ দিব খোজে কোচ ৰাজবংশীসকলক অতি শীঘ্ৰে জনজাতিকৰণ পৃথক কমৰাবোৰ পুনৰ গঠন আৰু কেৰেলাৰ লগত শান্তি চুক্তি অতি শীঘ্ৰে কৰা আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ एसटि एबा बर' रायजो राजानि जे बिथांमोननि सायाव जेबो बुङाब्ला बिथांमोननि सायाव जेबो बाथ्रा जे एगेन्स्ट खोथा बुंफिनोब्ला जे बिथांमोनहा जे जोंनि ट्राइबेल जे जानांगौबा ट्राइबेलफ्रा मा जायो मा लोङो गाननाय जोमनाय फारफ्रामनिफ्रायनो बिथांमोनहा जोंनि माखासे ट्राइबेल जातिनि एबा बर' हारिनि बैसोर थामोनथा जे मोनखानाय एबा थाखानाय बेफोरखौसो सेखा बिथांमोनहा गानगासिनो जेन जारिमिनाव बिथांमोनहा माबायदि गानो माबायदि जोमो बिथांमोनहा जेबो सिथाय गैया ना दा जोंनि माखासे बर'आ अनला जाग्रा नाफाम जाग्रा बेफोरबायदि बिथांमोना जे ट्राइबेल हारिया खानस्रि जायो एम्बु जायो जिखुनु हक माबा मोनसे जे बियार्थ बुस्थुखौ जायो जे बर'खौ एबा ट्राइबेल जातिखौ जे दानक बेबायदि उसुर फोलेराव दोनदों दा बिथांमोनहा बेबायदि मोनसे बेबायदि जाग्रा नामा जे जोंनि बेखौ जुदि जानांगौबा आं बेखौ बुंनो सानला दा जे बैयो जे बिनानाव जे बिबि दौरि जे बे बिनानावा गोबां ट्राइबेल जानांगौबा माबायदि जानांगौ बा माबायदि ट्राइबेल जातिफोरनाव मानि थाखाय बेबायदि एफाबां खोथा एसटि दाबिदों बिथाङा स्पष्ट खोथायै बुंलांबाय जोङो बेखौसो साननांगौ बाध्य जानानै फैदों जे बिथांमोननो जुदि एसटिखौ होनांगौब्ला आरो बिथांमोनहा जुदि एसटि मोनोब्ला जोंनि जे बै 1.5 कौटि मानसिफ्रा 1.5 कौटि मानसिफ्रा जुदि जोंनि 45 लाख बे 45 लाखआव 1.5 कौटि मानसिया जुदि हाबफैदेरबावनांगौब्ला अब्ला जोंनि जे थाखानाय माखासे ट्राइबेलफोरनि जे मोनथाय ट्राइबेलफोरनि गासै पलिटिकेल पावार बिथांमोना गासै सेनानै सेख्लाबजोबनानै लानायनि लामायाव बे बिथांमोनहा गासै हारिफ्रा बिसोरो 6था जनगोष्ठी आरो बिसोर कोच राजबंशी बिथांमोनहा गोबां खोथा बिभिन्न खोथा ससियेल मिडियाजों बुंगासिनो दङ माखासे बुजिया सोमजिया गोदाव सोराव ट्राइबेला मा जायो आरो ट्राइबेल हारिया मा आरो बर' जाथिया गोबाव समनिफ्रायनो जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बै सिगां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिगां लानानै जेन बर'फ्रा बेसेबां मुभमेन्ट खालामबाय बर'फ्रा थैबोबाय बिथांमोनहा बेखौ मालायनि दुखु खस्थ'खौ नागिरनानै सेखानानै मालाय मोजां खालामखानायखौ बिथांमोनहा बारसोम लाफैनानै जे जोंनि बर'आव बेसेबांखिनि डेभेलप जादों बेखौ मेगन सानानै जोंनि बिटिसिखौ धंस खालामनायनिसो मोनसे परिबेस नङा होमबा रायजोफोर दा बेखौनो जुदि होयोब्ला जोंनि ट्राइबेल जाति एबा बर' जातिया ओरैनो जिरायनानै थानाय नङा जोङो मोनसे जे मा अदित्य खाख्लारि बे सारमोना सुप्रिम कर्टसिम थांनायनि मोनसे आवाज होदों जुदि होयोब्ला संबिधान हिसाबै थांनांगोन संबिधान हिसाबै जुदि बिथांमोनहा थाङोब्ला बेयाव मोनसे डाइरेक्ट जेननायनि लामायाव आरो बिथांमोनहा मोनथावना नंखाया मबे समनिफ्राय गोदो गोदायनिफ्राय ट्राइबेल जाबोनाय नामा बिथांमोना बे मानि थाखाय दासो एसटि दाबिनायनि सायाव अब्ला जोङो गासै बर' रायजो राजा एबा ट्राइबेल जातियानो जोङो
साननांगौ मोनसे सम्भाबना जाबाय रायजोफोर ना। जोङो जे माखासे दैदेनगिरि सारमोनाबो जोंनि बर' रायजो राजानि बर'नि माखासे गोरों सारमोनाबो बेनि सायाव होगोन एबा होनायनि दे माखासे बेयो बुंबाय थाबोदों जे हाग्रामा महिलारि सारा नोंथांमोननो एसटि नाङा नामा? एसटिखौ जानला मोनला होनो हाया। हाग्रामा महिलारि सारा पलिटिकेलनि जे खोथायाव बुंदों, किन्तु संबिधान हिसाबै बेयाव मोनसे बिथांमोननो दे एसटि होनो मोननाय बा एसटि होनायनि मोनसे परिबेसानो गैखाया। अब्ला बिथांमोनहा मानो एसटि दाबिबाय थादों? संबिधान हिसाबै जुदि थाङोब्ला बै समाव गोदो ट्राइबेल जाथि एबा बर' जाथि कसारि जाथिफोरखौ गोदो जेब्ला जारिमिनाव बै समाव माबाफ्रा ब्रिटिशफ्रा जे लिरनानै गालांदोंमोन बिथांमोनहा बेफोरखौ नाय, संबिधान मथे संबिधानखौ नाय, जानला मोनला जे बिबानो बा उमुगजों ओरैबायदि खालायबानो बियो मोनगोन बेबायदि नङाथ'। जोंनि माखासे जे सोदांनांगौ 125 जे एमेन्डमेन्ट बिल, बे एमेन्डमेन्ट बिलाबो जुदि थाब आपडेट जुदि जायोब्ला जोंनिया बेयाव मोजांसिन जागोन। आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौ सांग्रां जा। आरो माखासे जोंनि दैदेनगिरि सारमोनाबो बेयाव मोनसे पलिटिकेला जिखुनु हक जाया, गावसा गावसि पलिटिकेल जानाय समाव गावसागोन, नाथाय हारि हिसाबै बेबायदि नांलाय खमलाय जानाया मोजां नङा। जोङो बेखायनो जोङो आवगोल जे गोदो जोंखौ आहम जाथिफ्रा जोंखौ गोबां नासयदोंमोन। जोंनि रोंगौथिनि सायाव बा जोङो गुवाहाटिफोराव थाङोबा जोंखौ बर' जाथि बा नाफाम जाग्रा जाथि, नाफाम जाथि बैफोरबायदि होनोमोन आरोखि। नाथाय बिसोरनो नै दा जोंनि सायाव जोंनि मोनथायखौ नुनानै दा जोंनि 6 सिडुलनि माखासे संबिधानफोरखौ सिफायनो नाजानाय, जोंनि बर' हारि एबा ट्राइबेल जाथिफोरनि सायाव नासयनाय बा जोंनि मोनथायफोरखौ सेनानै लानो साननाय, बेसो मोनसे मेन फिनि पलिसि ना रायजोफोर। अब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जुदि भिडिअ मोजां मोनदोंबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबाय।